खुलुमबाय बयखौबो ज' लोगोफोर दिनैथ' मागोनि 1 खालार गोथार सान बेखायनो फुङावनो फार्स्टआव बाथौ गुदियावहाय आलारि बाथि सावबाय। नोंथांमोनाबो बेफोरबायदि खालामखायो मिथिखायो। ओमफ्राय दाहायो बाथौ गुदियाव आर'ज गाब। Hello everyone, welcome back to my channel. So नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बरायनो बावहरबाय। So आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं। ओमफ्राय लोगोफोर माने दिनै मागोनि 1 खालार आरोना 1 खालार दिनै। So बोसोरे माने जोङो बे साना माने मन्दिर मोनसेयाव थाङो फुजायाव। गासिबो बांसिनानो मिथिगौ माने अन्थाइ गखायनो गासिबो एकदम माने फुङावनो थांजोबो आरोना। मानसिफोरा होनो कि जा बोर बियो बे जाफुङो होननानै। स' बोसोरे मानसिफोरा बेखौ फोथायनानै थाङो। स' बे बारावबो थांनांखादों जोङो। स' आं रेडि जाखांबाय। ओमफ्राय दायो थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो। ओमफ्राय जोङो नै ओमफ्राय मन्दिरावहाय थांनायनि आवगोलाव ओमफ्राय आइ बाबामोननि बोर लाबाय। स' आइ बाबानि बोर लानानै जों थांबाय थानोसै। नायलांबाय थादो नोंथांमोना। लादुम स' लोगोफोर जों दा स्कुटिजों थांसै आदा आं आरो नानि। स' लोगोफोर दायो जोङो नै मन्दिरावहाय मोनफैबाय। बेसेबा बुरजा मानसि दा माने जोङो 7:30 मोनहैदों आरोना। अब्लाबो ओरैबायदि फुङाव मानसिफ्रा ओरैबायदि भिर। स' जायफ्रा फैफेरो बिसोरथ' मिथिखागोन बेयाव माबायदि जायो। बेहाय माने गोबां माने गोजान गोजान जायगानिफ्रायबो फैयो। स' माने फोथायनाय दं आरो ओमफ्राय नै बेहाय माने लाइन हमनांगौ बेफोरबायदि भिर थांनो होआ माने। स' लोगोफोर नायलांबाय थाथो ओरैबायदि मानसि जायो। ओमफ्राय नै बेहाय बाहेरायावनो माने गासाफोरखौ लगायना होदों धुपफोरखौ लगायना होदों। ओमफ्राय माने भितरावहाय बोर लाहैनायल' आरो खुलुमनायल'। स' बेहाय गासा लगायनानै थांसै। ओमफ्राय भितरनिखौथ' बेफोरबायदि देखायजाजोबा। स' भितरनिखौ आङो देखायनो हानाय नङा। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। ओमफ्राय जोङो नैबे मन्दिराव लगायखांबाय। ओमफ्राय बैखिजा गंसे जोंनि बाथौ दङ। ओमफ्राय शिब मन्दिर दङ बेहायबो खुलुमनानै थांनोसै।
दायोथ' जों खुलुमखांजोब्बाय ओरैबायदि मानसि बहुत सिगां फैबा माने मानसि आरोखि बेहाय माने खेराइबो मोसायो बाथौबो दङ नालाय ओमफ्राय हनै खुलुमगासिनो गथ'फोरा बाथौ खुलुमगासिनो मोसासिगोन खोमा ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो फैनो ओंखारबायमोन बेहायनो मा जाखो आदानि सेन्देलानो गोमानानै थाबाय एसेबां मानसि बुरजा नालाय न' फारसे थांबाय थानोसै लोगोफोर खुवाबो खोबजोबनो नालाय लामाफोरखौबो ओरैबायदि नुनो नागिरा ओरैबायदि थान्दा माने गुसु जाजोबनानै फैबाय स' आं ड्रेस चेन्ज खालामखांबाय ओमफ्राय दायो गुदुं गुदुं साहा बानायनानै लोंनोसै फिथाजो दाथ' मागोनि सम फिथा नङाबा मा जानो आरोना स' फिथादो गुदुं गुदुं साहा फुदुंना लोंनोसै लोगोफोर ओरैबायदि गोजान खादोंमोन ओमफ्राय दाहाय फुङाव ओंखाम जानाय जाथ'ला नालाय दाथ' स्टार्ट जाबाय स' ओंखाम संनाय लाहार फाहार खालामनोसै स' नायलांबाय थादो नोंथांमोना मा जागोन मा संगोन नायलांबाय थादो लोगोफोर दायो जोङो जाबाय थानोसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय फ्रेन्ड्स